खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 माग दान 1431 एबा 31 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। ग्रहफोरनि अननायनि थाखाय दिनैनि साना मोनसे मुलाम्फा गोनां आरो मोजां सान जागोन। फालांगियाव जाफुंसार जागोन आरो खामानियाव गोसो होनाया थाबाय थागोन। जुलि जानाय जिउआव जिउ लोगोरिजों मोजां मोनलायनाय रायज्लायनाय जागोन। जिउ राहायारि आयदाफोराव गोब्राब नाजानाया मोजां फिथाय होगोन। मोजां मोनग्राफोरा नखरारि जेंनाफोरनि थाखाय नारसिनथायजों मोगा-मोगि जानो हागौ। नखरनि सोरबा सासेया माखासे सावस्रि जेंना जानो हागौ, जायनि जाहोनाव माखासे खारलांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय ग्रहफोरनि सोमावसारनाया दिन्थियो दि नखर आरो खामानिनि जिउआव माखासे जौगानाय गाहाय जागोन। गोसोआरि महरै नोंथाङा जिंगाजों बेंखन जागोन आरो खरसाया बांनो हागौ, नाथाय आयबो थागोन। देहायारि नोंथाङा फिट आरो सावस्रिनां थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। नोंथाङा नोंथांनि हाबाफोराव नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथांनि खामानियाव दावगागोन। गोदान कार बायनो सानथांखि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि खामानि आरो नखरनि सोद्रोमाफोर मोन्नैखौबो सम होगोन। बिसोरनि फारसे आबुं गोसो होगोन। नोंथाङा सोद्रोमाफोरजों सम हगारनाय आरो बिसोरनि खोथाखौ खोनासंना मोजां मोनगोन। मोजां मोनग्राफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। माबा मोनसे जाहोननि थाखाय जुलि जानाय जिउआव नारसिननायनि नेरसोनफोर थानो हागौ। खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जोबोद मोजां फिथाय मोननो हागोन आरो नोंनि सावस्रिया मोजां जागोन। फालांगियारिफोरा खामानिनि जायगायाव गावसोरनि खामानिनि थाखाय बाख्नायनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। कर्क राशि। कर्क राशि सुबुंफोरनि थाखाय ग्रहफोरनि खारनाया इंगित होयो दि बिसोरो दिनै नखर आरो लोगोफोरजों सम हगारगोन। बिसोरो थासारिजों गोरोबनाय हुदा जौगाहोगोन, जाय बिसोरखौ खुसि लाबोगोन। न'आव जोबोद मोजां सम थागोन आरो बिदा-बिनानावफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। फालांगियाव बबेबा मोनसे थि सुबुंजों माखासे जेंनाफोर जानो हागौ। बेयो साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन, नाथाय बिसोरो गावसोरनि खामानिखौ सांग्राङै फोजोबनांगौ। सावस्रिया मोजां थासारियाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशि नेरसोननि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय दावबायनायनि खाबु दं, नाथाय सांग्रां जानो बोसोन होनाय जायो, नङाब्ला देहायारि असुबिदा जानो हागौ। सावस्रिनि बेलायाव साना एसे लोरबां जागोन। खरसाया बांनो हागौ, जाय दुखु गोनां गोसोनि थासारि सोमजिहोनो हागौ। नखराव खुसि, गोजोन आरो अननाय थागोन। मोजां मोनग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे लोरबां सान। बेनिखायनो गावनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनो नाङा होनना सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। कन्या राशि। रांखान्थिनि बिथिङाव कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे खाफालगोनां सान जागोन। नोंथाङा थाबथानाय रांखौ मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव साना जोबोद लोरबां आरो नोंनि जिउ लोगोरिनि सावस्रिया गाज्रि जानो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरनि साना मोजां जागोन। गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मोजां मिजिं थिनायजों
फालांगियाव मोनसे गोदान फालांगियारि बिथोनआ मोजां मुलाम्फा लाबोगोन। साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय मावख'नि खामानिनि बेलायाव साना मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा दिनै मोनफ्रोमबो खामानिखौ मोजाङै फोजोबगोन आरो खामानियाव गोसो होगोन। सावस्रिया गोख्रों थागोन। सानस्लाबै रां बोहैनाया नोंथांनि थासारिखौ साबसिन खालामगोन। माबा मोनसे जाहोननि थाखाय नखराव एसे जेंना जागोन, नाथाय नोंथाङा बेखौ सुस्रांनो नाजागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मोजां फिथाइ मोनगोन आरो खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाइ होगोन। बबेबा मोनसे आयदाखौ लानानै मोजां मोनग्राफोरनि गेजेराव एसे नारसिननाय जानो हागौ। जुलि जानाय जिउआव मोजां मोनलायनायनि बांनाया खुसि लाबोगोन आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि सुबुंफोरा दिनै बांनाय खरसाखौ मोनदांनो हागौ आरो सावस्रिया बिसोरनि हाबाफारिफोरखौ मदद खालामाबो जानो हागौ। बिसोरो गोसोआरि नारसिनथाय मोननो हागौ, जाय बिसोरनि खामानि मावनायनि थुलुंगाखौ गोहोम खोख्लैनो हागौ। खाफालगोनां अनजिमाया जादों सुबुंफोरा गावसोरनि पार्टनारफोरजों मोजां मोनलायनायखौ बांनाय नुनो मोनगोन आरो गावजों गाव सैथो थागोन। मोजां मोनलायग्राफोरा दिनै गोजोननाय मोनगोन। गावसोरनि गोसोनि साननायखौ फोरमायनायाव गोरलै मोनगोन, जाय सोमोन्दोआव बुजिनायखौ बांहोगोन। मोनसे गोजोन नखरारि आबहावाया बिसोरनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों पार्पल गाब। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरा दिनै बबेहायबा रां मोनगोन, जाय नोंथांनि थाबथानाय खामानिखौ जागायफिनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गावनि आदारनि सायाव गोसो हो। नखरारि आबहावाया बुजिगोनां जागोन। सुबुंफोरा जयै जिरायगोन आरो नखरनि जौगानायनि सायाव सावरायगोन। मोजां मोनग्राफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। हाबा जानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गोरोन्थि बुजिलायनायनि बोलि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरनि सावस्रिया दिनै गाज्रि जानो हागौ। गोसोआरि नारसिननाय खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानो हागौ। बायजोनि आदारनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला उदै गाज्रि जानाय एबा हजम जानायनि अजद थानो हागौ। नोंथांनि थिरांथाफोरा फालांगियाव गोख्रैथि लाबोगोन आरो मोजां फालांगियारि फिथाइ मोननो हागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै मावख'आव खामानियाव गोसो होगोन। जाफुंसारनाया गावारि नाजानायनिफ्राय फैगोन। मोजां मोनलायनाय जिउआव रमान्सनि खाबुफोर थागोन। हाबा जानाय सुबुंफोरा दिनै गावनि जिउ लोगोरिजों बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि नेरसोननि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय ग्रहफोरनि सोमावसारनाया दिन्थियो दि दिनैनि साना मोनसे लोरबां सान जागोन। सावस्रिया गाहायाव फैनो हागौ, जायनि जाहोनाव असुबिदा जानो हागौ। नोंथांनि गोबां खामानिफोरा खाफालनि गोहोजों जाफुंगोन। न'आव खुसि आरो जौगानाय फैगोन आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगारनायखौ रंजानो हागोन। नखरनि मान-सन्माना बांगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि साना मोजां जागोन आरो गावसोरनि गथ'फोरनि सोमोन्दै माखासे सानथांखिफोरबो बानायगोन। मोजां मोनग्राफोरा गावनि जिउ लोगोरिनो अनथोब होनाया मोजां जागोन। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरनि गोसोआव गोबां साननाय थागोन, जाय बिसोरखौ गुबुन गुबुन दिगाव साननो थाखाय नारसिनगोन। फालांगियाव नोंथांनि जिंगाया बांगोन। खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव फिथाइया मोजां जागोन, नाथाय माबा मोनसे बाथ्राखौ लाना गिनाय थागोन आरो आयआ बांगोन। हाबा जानाय सुबुङा गावनि जिउ लोगोरिजों दावराव-दावसिनिफ्राय बारग'नो थाखाय सांग्रां जानांगौ। मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा दिनै गावनि जिउ लोगोरिखौ गावनि नखरजों सिनायथि होनो सानथांखि बानायगोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।